हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो दिनैनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबावबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदोंदि DHE मेरिट स्कलारशिप 2021 DHE माने डाइरेक्टरेट अफ हायर एजुकेशन मेरिट स्कलारशिप 2021 दा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। बेवहाय माबादि स्टुडेन्टआ एप्लाइ खालामनो हायो आरो बेखौ एप्लाइ खालामनोबा माबादि इलिजिबिलिटि थानांगोन आरो माबादि क्वालिफिकेसन थानांगोन। दा बे भिडिअआव बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायगोन। फै बिदिबा जों बिनि आबुं नटिफिकेसनखौ नायलांनि। फैदो बिदिबा नायलांसै। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासे नायलाङो, जाहाथे स्किप खालामनानै नायोबा नोंथांमोना बुजियाबो जानो हागौ। बिनि थाखायनो फारि फारि नायलांगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो माखौबा बुजियाखैबा सोंहरफिननो हागोन बेखौ फोरमायखानाय थाबाय। DHE जायखौ बुङो डाइरेक्टरेट अफ हायर एजुकेशन कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप 2021 साबमिट अनलाइन एप्लिकेशन। साबमिट खालामनाया अनलाइननि गेजेरजों जागोन। DHE Combined Merit Scholarship 2021 ज' बाहाय मा होदों बेखौ आं एसे फरायनानै खिन्थानोसै। Directorate of Higher Education Assam has released the official notifications of DHE Assam's Combined Merit Scholarship 2021 to 2022. Students pursuing undergraduate and postgraduate courses in arts, science, commerce disciplines in any recognized institutions for the seasons 2021 to 2022 are eligible for the scheme. Interested candidate may apply online for this scholarship. बाय होदों डाइरेक्टरेट अफ हायर एजुकेशन मोनसे नटिफिकेशन रिलिज खालामदों। बाहाय मेरिट स्कलारशिपनि थाखाय 2021 आरो 2022 मायथाइनि थाखाय जायफोर फरायसाफोरा आन्डार ग्रेजुएट माने बेचलर डिग्री जेरै BA BSc BCom जेरै बेचलर आरोना, जेरै बि थादेरनाय फार्स्टआव, बिनि उनाव पोस्ट ग्रेजुएट जायफोर MA MSc MCom बिदि फरायनाय आर्ट्स साइन्स कमार्स मोनथाम डिसिप्लिननि थाखाय होदों बाय। इन एनि रिकगनाइज इन्स्टिट्युट जायखिजाया गभर्नमेन्टनि फसंथान जानांगोन सिजन 2020 नि थाखाय बिसोरो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। इन्टारेस्टेड केन्डिडेट्स मे एप्लाइ अनलाइन फर दिस स्कलारशिप। इन्टारेस्टेड फरायसाफोरा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे बाहाय नैबेनि गासै डिटेल्सखौ बाहाय होनाय जादों। नै DHE कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप डिटेल्स, बिनि डिटेल्सखौ जों नायनोसै। नेम अफ स्कलारशिपनि नामा जाहैबाय कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप स्किम 2021 एकाडेमिक इयार 2021 आरो 22 नि थाखाय एवार्डिं अथरिटिया जाहैबाय डाइरेक्टर अफ हायर एजुकेशन आसाम, जायखौ जों दाख्लै इउनिक आइडि बानायनायाव बाहायदोंमोन। मोनसे इलिजिबल कोर्स आन्डार ग्रेजुएट एन्ड पोस्ट ग्रेजुएट कोर्स इन आर्ट्स साइन्स कमार्स डिसिप्लिन। बाहाय इलिजिबल कोर्सआ जाहैबाय माबायदि कोर्सआ बे गनायथाव जागोन होनदोंबा बाहाय आन्डार ग्रेजुएट BA BSc BCom बे फरायनाय, ओमफ्राय MA MSc MCom बे मोनथामनि थाखाय बे गासै 6टा डिसिप्लिन होदों बाहाय। स' फाइनान्सियेल एसिस्टेन्ट फैसाया जाहैबाय जायफोर UG BA BSc बा BCom फरायदों बिसोर मासाव 300 थाखा मोनगोन। UG कोर्स ₹300 पार मान्थ, ओमफ्राय बिनिफ्राय PG जायफोर PG कोर्स फरायदों बिसोर 500 पार मान्थ ना। नैबाय होखानाय दंखायो फैसाखौबो मासावनो मोनगोन, थारमाने बोसोरनै 2021 to 22 नि थाखाय बोसोरसेनि थाखाय बे मासे मोनबाय थागोन आरो बे फैसाखौ। बिनिफ्राय नैबाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया अफ कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप बाय मा होदों इडुकेशनल क्वालिफिकेशंस द मिनिमाम क्वालिफाइं मार्क टु एप्लाइ फर द स्कलारशिप सेल बे एस गिभेन जल। बाहाय होदों नै फरायनायनि माबाया क्वालिफिकेशना मिनिमामाव जानांगोन, बेखौ गाहायाव होनाय जाबाय बाहाय UG कोर्सनि थाखाय ना। BA BSc BCom फरायनायफोरनि थाखाय बाहाय बियो HS एबा क्लास 12 हायार सेकेन्डारिखौ बियो 60% लानानै पास जानाय जानांगोन कम्बाइन्ड मेरिट डिग्री स्कलारशिप स्किम। ओमफ्राय बिनि उनाव जुदि बियो मास्टार डिग्री फरायदों जेरै MA MSc MCom फरायदों, बेयावबो बियो जेनेरेल डिग्री कोर्स दस एप्लाइ कम्बाइन्ड मेरिट मास्टार डिग्री 60% लानानै पास जानाय जानांगोन। बिनिफ्राय माखासे आदार क्राइटेरिया होबावदों नै बाहाय course of season students pursuing general degree and master degree course in arts science commerce discipline in any recognized for the season 2021 to 2022 are eligible for the scheme। बाय होदों नै जायफोर फरायसाफोरा डिग्री फरायदों मास्टार डिग्री जेनेरेल डिग्री एबा मास्टार डिग्री कोर्स इन आर्ट्स आरो साइन्स आरो कमार्स बे मोनथाम डिसिप्लिनाव फरायदों
रिकगनाइज इनस्टिट्यूशनाव सिजन 2021 आरो 22 आव बिसोर गासिबो एलिजिबल फर दा बे स्किमनि थाखाय बिसोर गासिबो एलिजिबल जागोन। रेसिडेन्टशिप दा स्टुडेन्ट मास फरायसाया आसामनि थागिबि जाथारनांगोन, बे आसामनि मानसि जाथारनांगोन आरोना। आरो बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नै दा स्टुडेन्ट मास्ट हेभ भेलिड बेंक एकाउन्ट इन देयार नेम। बे फरायसाना गावनि नामावनो बेंक एकाउन्ट थाथारनांगोन आप टु डेट जानाय। प्रिफारेबलि इन SBI। SBI नि जानांगोन होनदों नैबा SBI नि मेनावनो SBI मानि दस्रा बेंक होबा जानाय नङा। And details to be submitted along with the applications, bank name, account number, branch names, IFSC code बाहाय होदों नै SBI नि एकाउन्ट जाथारनांगोन बाहाय आरो डिटेल्सखौ होजोबनांगोन बेंकनि एकाउन्ट नाम्बार, ब्रान्च नेम, IFSC आरो बेंक नेम बेखौ होजोबथारनांगोन। ओमफ्राय बेंकआ SBI नि जाजोबनांगोन। ओमफ्राय बिनिफ्रायनो स्कलारशिप सेल बे डिसबार्स थ्रु DBD systems to the beneficiaries। बेखौ बुंदों माने DBD नि फुल फर्मानो जाहैबाय बाहाय होनदों DBD डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। थारमाने फैसाया डाइरेक्ट बै फरायसानावनो डाइरेक्ट ट्रेन्सफार जागोन बाहाय गुबुननि थ्रुयै नङा, कलेज बा सोरबा माबानि थ्रुयै नङा, बाहाय डाइरेक्ट बै जायफोर स्कलारशिप हायार डाइरेक्टरेट अफ हायार एजुकेसन बिनिफ्रायनो डाइरेक्ट फैसाया ट्रेन्सफार जागोन। डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार DBD नि फुल फर्मा बाहाय दा केन्डिडेट शुड पजेस दा रिलेभेन्ट क्वालिफिकेसन फ्रम एनि रेकगनाइजेसन। बाहाय आरो बिबावदों फरायसानि रिलेभेन्स नांगौ जानाय फरायनायनि माखासे माबा फोरमान। थारमाने जाय फरायसालियाव फरायदों बिनि इनस्टिटिउसननिफ्राय नांगोन बेखौ, जाय कलेजाव फरायदों बा इउनिभारसिटियाव फरायदों बै फरायनायनि रिलेभेन्ट बिनि फरायनायनि आरोना रिलेभेन्ट क्वालिफिकेसन्स बेखौ नांगोन फोरमान। बेनिफ्राय सेलेक्शन्स विल बी मेड स्ट्रिक्टलि अन द बेसिस अफ मेरिट अल केट्स अल्सो रिस्ट्रिक्टेड एस पार बाजेट एल'केसन। सेलेक्शना जेब्लायबो मेरिट जागोन, गोजौनि नाम्बारनिफ्राय बासिबोगोन। हमनानै ला 90, 85, 80 बिदि जागोन आरोना, बारानिफ्राय जेरै 10निफ्राय 9, 8, 7 बिदि खालामबोगोन बिसोर। बाहाय बाजेटखौ लानानै बिनि माबाखौ होगोन बिसोर। बिनि उनाव होदों नै DHE Combined Merit Scholarship Application Form। बिनि एप्लिकेसनखौ बाहाय होदों नै intending students fulfilling the above mentioned criteria must apply online at www.directorate of higher education.assam.gov। नैबेनो माबाया वेबसाइटआ, नैबाय नोंसोर थुनानै नायनो हागोन। बाहाय थुबानो बे माबानि लिंकखौ नुगोन आरो एप्लाइ खालामनायनि लिंकखौ। बिनि उनाव उइथिन स्टिपुलेटेड टाइम थिग थानाय समावनो बेखौ एप्लाइ खालाम आरो बिनि एप्लाइ खालामखांनायनि उनाव बिनि एप्लिकेसन फर्मखौ प्रिन्ट खालामनो थिनदों बाहाय। आफ्टार अनलाइन फाइनाल साबमिशन, फाइनाल साबमिट खालामनायनि उनाव बेखौ प्रिन्ट खालामना लानांगोन। ओमफ्राय बेहाय रेजिस्टार खालामनांगोन, साबमिट इट्स टु द रेजिस्ट्रार प्रिन्सिपाल हेड अफ। बिनि उनाव प्रिन्ट खालामखांनायनि उनाव बै प्रिन्ट मोननाय पेजखौ कलेजाव रेजिस्ट्रार इउनिभारसिटिफोरबा कलेज एबा प्रिन्सिपाल आरो लोगोसे जायखिजाया हेड इनस्टिटिउसननो साबमिट खालामनांगोन एलং विथ नेसेसारि नांगौ जानाय डकुमेन्टस आरो सार्टिफिकेटफोरखौ लाफानानै। बिनि उनाव दा रेजिस्टार प्रिन्सिपाल हेड अफ द इनस्टिटिउसन विल कम्पाइल भेरिफाइ एन एप्लिकेसन फ्रम द आदार्स रिलेभेन्ट डकुमेन्टस। बिनि उनाव बैसोर प्रिन्सिपाल बा रेजिस्ट्रार बा हेड अफ इनस्टिटिउसन बिसोरो बेखौ नोंनि डकुमेन्टसफोरखौ नांगौ जानाय डकुमेन्टसखौ नायहोनानै भेरिफाइ खालामगोन। ओमफ्राय बिनि उनाव आफ्टार कम्पिलेसन अफ द स्क्रिनिं अफ द एप्लिकेसन अफ द कलेज एन्ड इउनिभारसिटि लेभेल द भेलिड अनलाइन एप्लिकेसन फर्म एलं विथ द रिलेभेन्ट सार्टिफिकेट टेस्टिमोनियल शेल बी सबमिटेड एलं विथ एप्रुभड लिस्ट टु द O Director of Higher Education Head Office Assam College under their seal and signature on a Befwr stipulated time period। बिनि उनाव बेखौ कलेजाव इनस्टिटिउसनाव भेरिफाइ खालामखांनायनि उनाव बेखौ डाइरेक्टर अफ हायार एडुकेसन आसाम गुवाहाटियाव थायो, बे काहाइलिपारा होननाय गुवाहाटियाव, बाहाय थांनानै बै बुस्थुखौ साबमिट खालामनांगोन। बेखौ हयथ' कलेजाबो खालामनो हागौ, कलेजाबो साबमिट खालामहैनानै होनो हागौ। बेखौ कलेजाव सोंग्रोनांगोन। जुदि कलेजा खालामाबा नों गावनो निजा कलेजाव भेरिफाइ खालामखांनायनि उनाव बे निजा बे फर्मखौ लांनानै बै डाइरेक्टर अफ हायार एडुकेसन आसाम काहाइलिपारायाव थानाय, गुवाहाटिनि काहाइलिपारायाव थानाय बे अफिसाव थांनानै बेखौ साबमिट खालामहैनांगोन आरो। दाना बेखौ मारै एप्लाइ खालामो बेखौ नै बाहाय होदों नै इन्टारेस्टेड एलिजिबल केन्डिडेट्स अनलाइन मेथड्स बेखौ होखाबाय नै। बिनि उनाव बै दहाय जा आं वेबसाइट देखायदोंमोन बेखौ गुगोलाव थांनानै टाइप खालामनांगोन। बिनि उनाव मोनसे अनलाइन एप्लिकेसन फर्म गेंगोन। बिनि उनाव
अफिसियेल अनलाइन एप्लिकेसन पर्टेल विल ओपन बिनि उनाव गिंगोन रेजिस्टार खालामनांगोन बिनि उनाव लगिन इउजार आइडि बि थागोन बिनि उनाव इन्टार पार्सनेल इडुकेसन डिटेल्स पार्सनेल डिटेल्स आरो इडुकेसन डिटेल्सखौ फिलआप खालामनांगोन बिनि उनाव साबमिट आरो बिनि उनाव टेक प्रिन्ट आउट बिनि उनाव साबमिट खालामनायनि उनाव मोनसे नोंनि एक्न'लेजमेन्ट फर्मखौ प्रिन्ट खालामनानै लानांगोन बे प्रिन्ट खालामनायखौनो कलेजाव लांनानै भेरिफाइ खालामहैनांगोन बिनि उनाव डकुमेन्टसा मा नांगौ नै बेखौ नैबाय होबाय following documents are to be submit with online application form दानिया बाहाय होदों नै PRC नांगोन PRC नांथारगोन PRC माने पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट नों आसामनि पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट नांगोन बाहाय बे जाहैगोन DC एबा STO नि जानांगोन as proof of domicile of state mandatory एखे गोनांथार नै mandatory होथारदों बेखौ नांथारगोन बे गैयाबानो जानाय नङा DC आरो एबा STO आ बेखौ इस्यु खालामनाय जानांगोन प्रुफ जानाय थारमाने आसामनि PRC जानाय PRC नि थाखाय प्रुफ बिनि उनाव सार्टिफिकेट फ्रम द रेजिस्टार्ड हेड अफ द इन्स्टिट्यूशंस इन व्हिच द कैंडिडेट इन प्रेजेंट स्टडीइं बेखौबो मेन्डेटरि थार नैबे सेकेन्ड पइन्टआ बाहाय सार्टिफिकेट मोनसे नांगोन रेजिस्टार एबा हेड अफ द इन्स्टिट्यूशन एबा प्रिन्सिपाल जाय कलेजाव फरायदों एबा फरायगासिनो थादों बा इउनिभारसिटियाव फरायगारदों एबा फरायगासिनो थादों बे स्कुलाव फरायबाय थानायनि मोनसे सार्टिफिकेट नांथारगोन मेन्डेटरि होथारदों नै बाहाय ब्रेकेटआव बिनि उनाव फाइनाल मार्कशीट लास्ट क्वालिफिकेशन HS जुदि BA नि बा HS नि मार्कशीटखौ होनांगोन आरो MA नि बा TDC डिग्रीनि मार्कशीटखौ होनांगोन जेरै BA BSc BCom बिदि पास जानायनि मार्कशीट होनांगोन बिनि उनाव फट'ग्राफ आरो सिगनेचार होनांगोन ओमफ्राय नै बाहाय इम्पर्टेन्ट डेट्सखौ होदों नै starting dates of submissions of online applications starting date 30 सेप्टेम्बरनिफ्राय जागोन ओमफ्राय लास्ट डेटआ अनलाइन एप्लिकेसन लास्ट डेटआ 26 अक्ट'बरसिम गासै 27 दिन होदों तारिख टाइमखौ ओमफ्राय बिनिफ्राय लास्ट डेट साबमिट अफ फिजिकेल फर्म बै जा मोनसे कलेजाव भेरिफाइ खालामनानै बेखौ गुवाहाटीनियाव साबमिट हैनांगौ होनदोंमोन बेखौ नैबाहाय बिनि लास्ट डेट साबमिट खालामहैनायनि लास्ट डेट जाहैगोन 10 तारिख नभेम्बराव ना नभेम्बरनि 10 तारिखआव बेखौ गुवाहाटीयाव थांनानै साबमिट खालामहैथारनांगोन अब्ला आं दा नोंसोरनो बिनि वेबसाइटआव थांनानै बिनि एप्लाइ खालामनायनि मोनसे माबाखौ देखायनानै होनि फै बिदिबा नायनो जों बेखौबो नायनोसै जों दाना बेखौ अबे वेबसाइटआव खालामो आं दहाय नोंसोरनो मोनसे वेबसाइट जायखौ देखायदोंमोन डाइरेक्टर अफ हायार इडुकेसन आसाम बे govt बिदि मोनसे लिरनाय देखायदोंमोन बेहाय बेखौ टाइप खालामनांगोन जों गुगोलाव नङाबा मजिला फायारफक्स जिखुनु मोनसे वेबसाइटआव बेखौ मबाइलाव ट्राइ खालामनाङा कम्पिउटाराव बानाय स' बेखौ आं कपि खालामनाय नै डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसन .assam.gov.in नैबे वेबसाइटआव नोंथांमोना सार्च खालामनांगोन बिनि उनाव नैबिदि बेखौ सार्च खालामनांगोन बिनि उनाव नैबिदि मोनसे पेज खेंगोन डाइरेक्टर अफ हायार इडुकेसन आसाम बे मोनसे पेज खेंगोन नैदि बाहाय दंजोबो अनलाइन एडमिसननि माने गासिबो मोनजोबो अप्लिकेसन पेन्सन एप्लाइ पस्ट बायदिसिना बाहाय मोनगोन स' दा जोंनो नांगोन बे स्कलारशिपनि एप्लाइखौ जों अबाव बानायो बिनि एप्लाइखौ जों अबाव बानायो बेखौ जों नायनांगोन नैबेहाय नायदों सास्टेनेबल RTI टेन्डार बाजेट बाहायनो दंजोबो नै स' MIS DHE एडमिसन फर बिर एडमिसन गभर्नमेन्ट मडेल बाहायनो सेस दंजोबो हायार इडुकेसननि इनस्टिटिउसना बाहाय दंजोबो नै दाना अनलाइन एडमिसना बाहाय दं दा नैबेहाय नायनांगोन जों एप्लाइ फर स्कलारशिप बाहाय होनांगोन बाहाय होनानै इउ आर बिं रिडाइरेक्ट टु एक्सटार्नेल वेबसाइट बेखौ सोंबाय नों अके होनानै होदो होमबानो थांबाय मबाइलाव नायनोबा बेखौ थुनानै होदो फैबाय नै स्कलारशिपनि लिंकआव नैबेबादि नुजाफैगोन स्कलारशिप इलिजिबिलिटि बाहाय होबावदों नै मा नांगौ इलिजिबिलिटि कम्बाइन्ड मेरिट आं जेखौ फोरमायजोबखाबाय नोंसोरमोननो 60% मोननाय जाजोबनांगोन बाहाय PG रिसार्चआनो जा UGआनो जा स्टुडेन्ट हु हेड LLM MPhil PhD बिसोरबो हागोन डक्टरेट इन एनि रिकगनाइजेसन स्टुडेन्टनि थाखाय बिसोरबो हागोन LLM फरायनाय MPhil फरायनाय PhD पोस्ट डक्टरेट बिसोर गासिबो हाजोबगोन नोंसोरबो बेखौ नायनो हाजोबगोन आं बुंनायखौल' नोंसोर नायनानै माबा नङा नोंसोरबो बेखौ बे वेबसाइटआव थानानै बिनि डिटेल्सखौ गासैबो फरायग्रोनानै लाब बिनि उनावसो एप्लाइ खालाम ओमफ्राय नैबाय होदों नैबाय मोनसे होबावदों नै गार्ल्स स्टुडेन्टस बिलंगिं टु माइनरिटि कमिउनिटिनि थाखाय मोनसे स्पेसियेल माबा होदों नै दा गार्ल्स स्टुडेन्ट हु इज माइनरिटि आं बेखौ डाइरेक्ट फोरमायनोसै जायफोर गार्ल्स स्टुडेन्ट दं बिसोर माइनरिटि कमिउनिटिनि बाहाय बिसोर 50% मोनबानो जागोन
50% मोननाय जाबानो जागोन आरो ना ग्रेजुवेट आरो माबायाव दा गार्ल्स स्टुडेन्ट बिसोर माइनरिटि कमिउनिटिफोरा जाबाय मुस्लिम सिख्स ख्रिस्टियान्स बुद्धिम जेन्स आरो पार्सिस बिसोरनि थाखाय बाहाय मोनसे अपसन होदों बिसोरखौ 50% बाबो साबा मोननो चान्स दं आरो ना बिसोरनि गार्जेननि एनुवेल इनकामा 2 लाखनि जानांगोन 2 लाखनि गाहायाव जानांगोन ओमफ्राय इनकाम सार्टिफिकेट नांगोन इनकाम सार्टिफिकेट नांगोन बयनोबो नांगोन नांनाया बिसोरनिल' नङा इनकाम सार्टिफिकेटखौ बयनोबो नांखागोन बे सार्कोल अफिसारनिफ्राय इस्यु खालामनो जानांगोन बिनिफ्राय सेल्फ सार्टिफाइड कमिउनिटि सार्टिफिकेट आरो बिनिफ्राय कमिउनिटिनि मोनसे सार्टिफिकेट नांगोन सेल्फ सार्टिफाइड खालामनाय कमिउनिटिनि जानाय बे जेनेबा मा बै माइनरिटिनि माबा मोनसे सार्टिफिकेट नांगोन बिसोरनो बिनि उनाव रेगुलार बे स्कलारशिपआ जाहैबाय गभार्नमेन्ट प्रभिन्सियेल कलेजनि थाखाय सेन्ट्रेल बा स्टेट इउनिभारसिटि बा मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज पलिटेकनिक आन्डार ग्रेजुएट जायखिजाया बे गभार्नमेन्ट इन्स्टिटिउसननि थाखाय बेखौ नैबायनो होखादों नै बिनि उनाव दा स्टुडेन्ट मास्ट हेभ भेलिड एकाउन्ट बेखौ आं दहायनो फोरमायजोबखाबाय स' बिनिफ्राय जों मारै एप्लाइ खालामो बेखौ आं खिन्थाजोबखाबाय बिनि थाखाय बे गाहायाव थांनांगोन जों स्क्रल डाउन बिनिफ्राय नैबे अनलाइन रेजिस्ट्रेसन नैबे नुबायना इउजार आइडि फार्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेम जेन्डार बेफोरखौ जों फिलआप खालामनांगोन फिलआप खालामनायनि उनाव रेजिस्टार नावआव होनानै होनांगोन जों होमबानो जोंना रेजिस्टार जागोन आरो इउजार आइडि मानि इमेल एड्रेस अनलि नोंनि इमेलखौ बाहाय थुनानै होनांगोन जाय नोंना मबाइलाव इउज जाबाय थायो बे इमेलखौ होनांगोन बिनिफ्राय रेजिस्टार खालामनांगोन रेजिस्टार खालामखांनायनि उनाव नोंनो उनाव मोनसे पेज गेंबावगोन बे पेजआनो जाहैबाय रेजिस्टार नैबे एप्लाइ नावआव जागोन जेनेबा बिदि जागोन रेजिस्टार खालामखांनायनि उनाव लगइन एरिया नैबे रेजिस्टारमोन नैबे जेनेबा लगइन आइडिया बाहाय नों दहाय जे इमेलखौ होनानै बाहाय रेजिस्टार खालामनायाव होदोंमोन ओमफ्राय जा पासवार्ड होदोंमोन बिनि उनाव नैबे सिकिउरिटि क'डखौ होनानै लगइन खालामनानै मा डकुमेन्टस नांगौ बेफोरखौ गासिखौबो आपल'ड खालामबानो बाहाय बे स्कलारशिपआ अपेन जागोन आरो बिनिफ्राय नों जाबादि स्टेप खिन्थालांदों बेबादि खालामबानो नोंनि बे स्कलारशिपआ जागोन स' बारा गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना बुजिजोबखाबाय जानो हागौ आरो नोंथांमोनाबो मिथिखागौ आरो नटिफिकेसनखौ नोंथांमोनाबो फरायो स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो माखौबा बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरनो हागोन आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट्स आरो शेयार खालाम जाहाथे बयनिसिमबो बे भिडिअआ सौहैयो एसेनोसै गोजोन्थों।